गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खौथि खौथि गोजोननाय जासिहरनाय थाबावबाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायबोनायनि गेजेरजोंहाय अनसायबोनायनि थाखाय आङो दिनै गुसुंथार 5-6 मिनिटसोल' भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन। गोबांथार मानसियानो बुजिखाबाय जानांगौ दिनै आं टपिकखौ लाबोदों मा बिटिआर सरकारा शक्ति गैमारा नामा, दा पावार फांसन गैमारा नामा, जेबो बाहायनो हानायनि पावार गैमारा नामा, बेनि सायावहाय आङो टपिक लाबोनो सानदों। आरो मानि थाखाय लाबोनो सानदों नोंथांमोनहा लास्टआवहाय आंनि बे भिडिअ लाबोनाया गोरोन्थि जादोंना मोजां जादों, जुदि मोजां जादोंब्ला मोजां बुंहर, आरो जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आङो दिनै मोनदों जोंनि बिटिआर ओनसोलखौ जेबो पावार फांसनानो गैया। बार बार जोंनि सरकारनिखौहाय भेलु होयै गुबुन हारिया बेबायदिखौ जोङो नुबोगासिनो दङ। मानो होनोब्ला जोङो बिटिआर सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो जोंनि माखासे गोबां मानसिफ्रा इनकाउन्टार जानाय आरो बेबायदिनो गोबां जायगाफोराव जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेबायदिनो केपनिट खालामनाय, दाखाथि खालामनाय गुबुन हारिया जोङो बेखौ नुगासिनो दङ। आरो नैबे बाथ्रानि थाखाय आंनि गोसोआवहाय मोनसे सोंलु फैबावदों रायजो राजाफोर, चन्दन पाल आरो सन्जय पाल बिदा फंबाय सानैया दिनैहाय क'क्राझार जे बोसोरसेनि सिगां जे माबा आर्मिफोर केम्प खालामनानै थादोंमोन क'क्राझार जिल्लानि जे पाथार हाट जे ओनसोलावहाय जे आर्मि केम्प खालामनानै थादोंमोन, बियो माबानि बिटिआर सरकारनि वाटार रिसोर्सनि एखेबारे सरकारनि हाखा। दिनैहाय चन्दन पालनि मुङैहाय बेखौ केस होनाय जाखाबाय। थांनाय समावहाय गावसोर दखल खालामनानै लानो नागिरनायावहाय बे सरकारा खुन्थिया गायनायावहाय बे समावहाय चन्दन पाल जे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सासे मुंदांखा जे फालांगिरि, बे अबजेक्सन खालामदोंमोन गावसिनिसो हा होननानै। नाथाय सरकारनि हायावनो दिनै लिरनाय दंखायो 6 बिगा 62.2 काठा 15 लेसा हाया दिनै सरकारनिखा। आरोबाव नै मैयासो फैनानै जे वाटार रिसोर्सनि मानसिफोरा जे राजु ब्रह्म डिपुटि इन्जिनियार आरो राहुल फुकन बिथांमोनहा फैनानै वाल गायसननो थाखाय लेबारफोर लागायफैदोंमोन। लेबारफोरखौनो होखां होसि खालामफैबावदोंमोन सन्जय पालआ। सरकारखौनो जुदि बेबायदि खालामनो हादोंब्ला दिनैहाय मोनसे सोंलु फैयोना रायजो राजाफोर, बर' हारिनि गेजेरावहाय बर'नि गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोखानाय हाखौसो दिनैहाय सरकारा सेनो नागिरबावबाय आरो गावसिनि हा थाखानायखौनो दिनैहाय गुबुन हारिनो होनायनि मोनसे प्लान पलिसि। मानि थाखाय एरेस्ट खालामनो हायाखै? चन्दन पालखौहाय एफआइआर होनाय जाखाबाय, केस होनाय जाखाबायमोन होनदों गोबाव बै समावहाय जे 6 माससोनि सिगां दावराव दावसि खालामनाय समावहाय। नाथाय बेखौ मानो एरेस्ट खालामनो हायाखै? मा बियो इउपिपिएलनि सासे सापर्टार नामा, ना सासे माबानि बिजेपिनि सापर्टार नामा, जायनि जाहोनाव बेखौहाय चन्दन पाल बा सन्जय पाल बे बिदा फंबाय सानैखौहाय दिनै एरेस्ट खालामनो हायाखै? बिपिआव थानायखाय, इउपिपिएलआव थानायखाय बेखौहाय खालामनो हायाखै नामा? दिनै आं मोनथिया बिसोरो बबे पार्टिनि, बे मोनसे सोंलु फैदों रायजो राजाफोर। जानो हागौ बियो सासे बिजेपिनि, जायनि फलाव दिनै बेखौ एरेस्ट खालामनो हायाखै। गुजरातनिफ्राय जिग्नेश मेवानी सासे एमएलएखौनो जुदि एरेस्ट खालामनानै क'क्राझार माबायावहाय जेलाव सोफैनो हालायलायदोंब्ला दिनै सरकारनि हाखौ सेख'नो नागिरनाय सासे सुबुंखौ दिनैहाय बिटिआर सरकारा, दिनै बिजेपि सरकारा दिनै मानो जेलाव सोनो हायाखै? बेखौ मानो जेबो खालामनो हायाखै? ना दिनै बिथांखौ पुलिसानो सोमावनो हादों, ना सासे डिपार्टमेन्ट मानसियानो सोमावनो हादों? दिनै नांलायबाय थानो हानाय, बार बिदा नांलायलाय, फंबाय नांलायलाय। बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौ लाबोनो गोनां जादों। रायजो राजाफोर, दिनै जोंनि बिटिआर ओनसोलावनो बर'फ्रा दैदेननाय सरकारनि माखासे मानसिफ्रा दिनै जुदि पावार गैयाब्ला, जेबो बाहायाब्ला माब्ला बाहायगोन?
जेसेबां पावार दं बेखौनो सानै हयै जुदि बाहायोब्ला दिनैहाय केस होखानाय जाबाय बेखौ एरेस्ट खालामनो हायो दिनै जुदि सासे नङा सासे एरेस्ट खालामोब्ला गिनानै जलदब थासिगौ बर' मोनब्ला रायजो राजाफोर बर' मोनब्ला बेखौ एरेस्ट खालामखांसिगौ बर' मोनब्ला बेखौहाय नासयखांसिगौ नाथाय दिनैहाय चन्दन पाल आरो सन्जय पालआ बर' नङैनि जाहोनावहाय दिनैहाय इउपिपिएलनि मानसिब्ला दिनै बर' मोनब्ला बेखौ सासपेन्ड खालामखांसिगौमोन इउपिपिएलनिफ्रायहाय दिनै बोखारसिगौमोन जायनि फलावहाय मनरन्जन ब्रह्म जे कन्ट्रेक्टर जे केस होनायनि जाहोनावहाय गावसिनि रां मोननांगौनि जाहोनावहाय केस होनायाव दिनैहाय पार्टीनिफ्राय सासपेन्ड खालामदों दिनै मा चन्दन पाल आरो सन्जय पालआ बिजेपिनि दां जायनि फलाव बिथांमोना दिनै सासपेन्ड खालामनो हायाखै गिदों गावसिनि भट बेंकआ माबा मोनसे नुकसान जागोन नामा लस जागोन नामा बेखौसो जोङो बुंनो गोनां जागोन रायजो राजाफोर बे बाथ्राया नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामहर दिनै 6 बिघा 66.2 काठा 15 लेसा बे हाखौहाय दिनै जुदि हगारनानै होनाङोब्ला मोनसे मिनिथावथाव बाथ्रा नंगौना नङा रायजो राजाफोर दिनै सासे मानसिजोंसो दिनै जेननो नागिरहैनाय बे दिनै सरकारखौ मानो डिस्टार्ब खालामनो मोननांगौ दिनै बिथांमोनहा गोबां मानसिफोरा कमेन्ट खालामहरो बै समावहाय जुदि बाथारमारिनि बाथ्राखौ लानानै मानसिफ्रा बुंनायावहाय जुदि सरकारनो मोनसे अनुस्थानखौहाय लुनो थाखाय गायसननो थाखाय जुदि हा हगारनानै होआब्ला बहा गायसननो बोरै उन्नति जानो होननानै गोबां सुबुंफ्रा बुङो नाथाय मोजां रायलायनायनि गेजेरजोंहाय बे गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोखानाय मानसिफोरखौ बेखौ समाधान खालामनो हायोमोन दिनैहाय जुदि सरकारनि जे एप्रुभेल वाटार रिसोर्सनि बे मोनसे हाखाखौ दिनै मानो सासे व्यक्तिगत नखरसेनि मानसिजों दिनै मानो सेजानो नागिरखो एकेबारे सरकारनि थाखाय एप्रुभेल वाटार रिसोर्सनि थाखायखा बे हाया मा जाखो बियो आरो 1 बोसोरसोनि सिगांसो आर्मी केम्प दङमोन बेवहाय सरकारनि हा होननानै दिनै बेखौनो जुदि गुबुन हारियानो सेखौनो नागिरदोंब्ला जोंनियावहाय दम देखायनानै जोंनि बर' हारिनि मानसियासो जुदि दम गैयाब्ला बे मोनसे सोंथि फैयो इउपिपिएल हानजानिब्ला दिनै बियो सासपेन्ड जाखांसिगौमोन दिनैहाय बियो जानो हागौ रायजो राजाफोर बियो बिजेपि हानजानि होननानै सन्देह खालामनाय जायो नोंथांमोना कमेन्ट खालामहर बियो बबे हानजानि बियो मोनसे जोंनि बिटिआर सरकारनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आं एसेखौनो दोनथ'बाय जै बर' हारिनि जै